लोगोसे आं दिनै दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर UN एकाडेमि स्कुलनि माखासे हान्जा सुरनाय जे हान्जा सुरनाय जादों बे हान्जा सुरनायाव आं दंफैयो दा मा जाहोननि थाखाय दिनैहाय बे हान्जा सुरनाय जादों दिनैहाय आं मिथिनानै लानि बिथांमोननिफ्राय बिनिखायनो आं दसे समाव केमेरा पार्सनखौ खोन्थानो खावलायदों आं जे हान्जा सुरनाय माखासे मानसिफोरखौ आङो खावलायदों दा आं बिथांमोननिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि जे दिनैहाय जे बे हान्जा सुरनाय हाबाफारि लादों UN एकाडेमिया मा जाहोननि थाखाय दिनैहाय बे हान्जा सुरनायखौ गिबियावनो बे निउस पर्टेलनि गेजेरजों साफ्रोमखौबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै UN एकाडेमि फरायसालिया 3थि एनुवेल स्कुल उइक हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे दिनै फैयै फैयै जोबथा सान बेयाव जोबथा सानावहाय जोंहा बान्था राननाय हाबाफारि दङ बेनि सिगांनो दायो जोंहा हारिमुआरि हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि सायाव जोंहा गोबां थांखिफोर दङ जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोननो जोङो जोंनि बर' हारिमुनि सोमोन्दै माखासे गियान बा बर'नि माखासे आगजुफोर जायखौ जोंनि फरायसुलि फरायसाफ्रा मिन्थिया दा बेखौ मिथिहोनायजों लोगोसे दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिजोंनो जे जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना इयुनावहाय मोजां मोनसे आवग्रिहैनानै जायगा मासि लाहैनो हानानै जोंनि गेजेरावहाय सासे मोजां समाज सिबियारि जानो हायो मोजां सासे फरायसा जानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै जे हान्जा सुरदों बिनि सिगांबो जे माखासे हान्जा सुरनाय हाबाफारि लाखांदोंमोन नामा सिगां समावहाय लाखांबाय थेवब्लाबो देग्लाय बोसोरनिया एसे आलादा देग्लाय बोसोरनिखौ जोङो एसे सिगां समाव जानानै थांनायफोरनिख्रुइ एसे आलादा खालामनाय जादों गोबां जोंनि बर' हारिमुनि माखासे आगजुफोर गानग्रा जोमग्रा रंजानाय बाजानायाव लाग्रा आगजु बेफोर गासैखौबो जोङो दिन्थिनो दिनै आखायाव लानायजों लोगोसे दिनै बे हाबाफारिया साक्सेसफुल जाबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय जे माखासे इयुनफोरखौ मा फोरमायनो सानो बेखौनो आङो खावलायगोन जे जोंनि इयुन जोलैफ्रा जे जोंनि बर' हारिमुनि माखासे जोंहा मा होनो दामनाय देनाय गाननाय जोमनाय हारिमु होनोबा गासिबो थायो नङा होमबा बे हारिमुखौ जोङो लाइफ टाइमलि मोनसे जों बुहुमाव जेसेबांसिम जोंनि बर' हारिया थांनानै थांगोन बेसिम जोङो बर' हारिमुखौ जोङो मोनसे प्रिजार्भ खालामनानै दोननांगोन आरो जों बेखौ मिजिंथिनानै जों बे हाबाफारिखौ लानांगोन गोजोननाय थाबाय दा मिथिनानै मोनबाय जे दिनैहाय बे हाबाफारिनि सोमोन्दै आं माखासे जाय बे स्कुलनिनो फोरोंगिरि बे फोरोंगिरिनि बिथांनिसिम आं दिनै फोरमायनो सोंनानै मोनथिनो हाबाय जे दिनैहाय जे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो इयुन जोलैखौ जाहाथे मोजाङै मोजां जौगालांनो फरायसाफोरखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै बुंबाय आं बेखिनियावनो नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ खुलुमनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बे हाबाफारिया मानि थाखाय लानाय जादों बे हाबाफारिया ओरैनो गथ'फोरनि माखासे इनार टेलेन्ट बेखौ जों बोखारनो थाखाय बे हाबाफारिखौ जों लानाय जायो बोसोरफ्रोमबो जेब्लानाखि स्कुल उइक जायो अब्लानो जों बे हाबाफारिखौ गेलेनाय मोसानाय रंजानायजों लोगोसे बेबायदि कालचारेल रेलिखौ जोङो लाबाय थानाय जायो बिनि गेजेरजों जे दिनैनि जे हाबाफारि लानाय बे हाबाफारि लानायनि गेजेरजों इयुन जोलैफोरखौ माबायदि फोरमायलांनो सानो बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो इयुननि जाखांफुनाय फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो हारिमु बिथिङावबो जेन गोसो होनो हायो बेनिफ्राय गुबुन बाहेरा मुलुगाव जेन बियो पार्टिसिपेट खालामनो हानाय जायो बेनि थाखाय हेफाजाबनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो लोगोसे देग्लाय जे नोंथांमोननि स्कुलाव जे मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ माबायदियैहाय मोजां फैदों होननानै सानो जोङो फैबाय थानाय जिल्लाखि 2023 मायथाइनि जिल्लानि होनो गोनां मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव जोङो 100% पास जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बेबायदिनो जोङो प्रिपारेसनखौबो खालामबाय थादों बेबायदिनो सामार भेकेसनाव जोङो स्पेशेल कचिं आरो बेनिफ्राय विन्टार भेकेसनावबो जोङो स्पेशेल कचिं होदों जाहाथे बै थाबोनाय गथ'फोरा जेन गावसोरनि आद्रा थानायफोरखौ मेकआप खालामनानै जेन मेट्रिकनि जिनाखि रिजाल्ट बेखौ मोजाङैनो जेन जानो हायो बेखौ जोङो मिजिं खालामदों प्रग्रामनि गेजेरजों जे फरायसानि जे गार्जेनफोरखौ नोंथाङा मा फोरमायनो सानो आङो बे फरायसालिनि जानानै आङो गार्जेन मान होनो गोनां
गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय बे गार्जेन बिथांमोनखौ आं खावलायगोन बे जाबाय UN बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बे फरायसालिया गायसनजानाय आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जिनाखि आदर्श बेखौबो जोङो फरायसाफोरनो होफानो नाजानाय जायो आरो बे फरायसालियाव जोङो जेब्लायबो गोग्गो सोलोंथाइ गोग्गो आखल आखु बेखौ जोङो जेब्लायबो होनो नाजाबाय थायो आरो लोगोसे दामनाय देनाय गेलेनाय रंजानाय बेफोरखौबो जोङो सोलोंथाइजों लोगोसे बर'नि हारिमुजों खाबजानानै जोङो बे सोलोंथाइखौ होनो थाखाय नाजाबाय थायो गार्जेनफोरखौ फरायसाफोरनि सांग्रांथिनि थाखाय मा फोरमायनो सानो दायो बे मा होननानै बुङो बे सिटुवेसना फरायसा आरो गार्जेनफोरनि थाखाय एसे साननो गोनां जानानै फैबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' फरायसाफोरा गथ'फोरा फरायनायाव